अखा एबा दै मोनैनि जाहोनाव साहा आबादारिफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। सा 12 साहा आबादारिफोरा लोगो नांना क'क्राझार सहरनिफ्राय 10 किल'मिटारसो सानजा फारसे थानाय खाख्रिखला गामियाव 400 बिगानिबो बारा हायाव MS मादार टी फेक्टरी क'अपारेटिव ससाइटि LTD मुंजों गोलाव समनिफ्रायनो साहा आबाद खालामबोदों, जेराव सा 80 आइजो आरो सा 20 हौवा फ्राय 100निबो बांसिन खामानि मावग्राफोरा बे साहा बागानाव खामानि मावना गावसोरनि जिउ खुंबोगासिनो दं। नाथाय आथिखालाव बोथोरनि जेंनायाव अखा हानांगौ समावबो अखा हायैयाव साहा आबादा नांगौ बादि दै मोनैलाय गोरलै बिलाइफोरा खिलिखांनो हायाखै। लोगोसे साहा बिफांफोरा रानस्रेमलांनो हमदों, जाउनाव साहा बिलाइ खाग्रा एबा गासै साहा बागानाव खामानि मावग्रा सुबुंफोरनो सानफ्रोमबो खामानि होनो हानाय जायाखै, जायनि जाहोनाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। थांनाय 2022 मायथाइयाव आसाम सरकारा साहा आबादफोराव नांगौ बादि दै जगायथाय होनो खोथा होदोंमोनब्लाबो आथिखालाव बेनि जेबो फिथाइ मोननो हायाखै। बेखायनो बे दैनि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय बिटिआर सरकारनि दै जगायथाय बिफाननिसिम खावलायहरदों MS मादार टी फेक्टरी क'अपारेटिव ससाइटि LTD नि सोद्रोमाफोरा। जोङो बेबादि जेखिनि समस्या बा प्रब्लेम जों बेखौ बे 26 बोसोराव फेस खालामफेराखैमोन। बे बोसोराव जोङो माने बे प्रब्लेमखौ जोङो फेस खालामनांगौ जादों। थारमाने जे साहा आबाद मावोब्ला अखा बा दैनि गोनांथिया नांथारगौ आरो साननि दुंनायाबो नांगौ। खिन्थु बे बोसोराव जों नुदों जे माने अखानि बिबाङा गोबां खम जानाय हिसाबै जोङो थांनाय बोसोरफोराव जेनोखि प्रडाक्सन बे समाव मोनोमोन, जोङो हिसाब खालामनानै नायबाय जे जोंनि प्रडाक्शना मथथे 70%, अन्तत बे जोंनि बागाननि माबाया 70% खम बिबाङाव जों मोनगासिनो दङ। आरो जोङो बेवहाय गोबां जेन'बा 80सा बादि हिनजाव मानसिफोरखौ जोङो खामानि मावग्रा हिसाबै बिथांमोनखौ एंगेज खालामो। दैलि बिथांमोना फैयो, खिन्थु जोङो बे अखा हायैनि थाखाय बा दै मोनैनि थाखाय बिलाइया गैयैयाव जोङो बिथांमोनखौ एंगेज खालामनो हायाखै आरो बिथांमोनहाबो सोलिनायाव माने रांनि फारसे माबानि फारसे बिदि दिगदार बा समस्याखौ जानायखौ जों मोनदांनो हादों। दै जगायनायनि थाखाय जोङो टि गार्डेन हिसाबैहाय बा बागान खालामग्राफोरनि थाखाय मोनसे आलादा स्किमखौ जोङो मोनाखै, खिन्थु जोंनो मिथिनायावहाय 2022 आसाम गभर्नमेन्टनि गेजेरजों बे इरिगेसन डिपार्टमेन्टआ जे साफ्रोमबो साहा गायग्रा बिथांमोननो माने दै सारनायनि बेब'स्था खालामगोन होननानै, सलारनि बेब'स्था बा सलार पाम्पनि बेब'स्था खालामना होगोन होननानैहाय गोबां साहा गायग्राफोरनि गेजेरावनो माने सार्भे खालामना लांदोंमोन, डाटा लांदोंमोन, खिन्थु बे डाटाया दा मा अबस्थायाव दं बेखौहाय जोङो दाबो मिथिनो मोनाखै। जुदि बे दै होनाय बेब'स्थाया जुदि थायोब्ला बा बेखौ खालामना होयोबा सरकारा, निस्सय जोङो बेबादि जेनाखि बोथोरनि बा वेदारनि जे इरेगुलार, बे इरेगुलार समावहाय जोङो माने दै होनानै बिफांफोरखौ एसे थाजिम लाखिनानै एसेब्लाबो बिलाइ मोननाय बा सुबुंफोरखौ जोङो एंगेज खालामनानै बिदि सुबिदाया जोंनाव जागौमोन। दा बेवहाय जोङोथ' जेन'बा पार्टनार हिसाबैहाय बे 50 हेक्टर साहा आबादावहाय जोङो 12 जन जेन'बा व्यक्ति हिसाबै माबा दं आरो जोंनि फेमिलिफोर दङ आरो लोगोसे 80निबो बारा जे हिनजाव मानसिफोर आरो हौवा मावग्राफ्रा खम अबस्से बाहाय 20सो बादि दङ। दा बे टटेल माने 100आनो जाहैयो। दा बिथांमोनहा बे बिलाइ गैयैनि थाखाय जों बिथांमोनखौ माने रेगुलार मोनसे खामानिखौ जों होनो हायाखै। दा रेगुलार खामानि हायाबा दैलि वेजेस हिसाबै बिथांमोननो जों जेखिनि रां मोननांगौ बा बिथांफ्रा जों होनांगौ। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BSc सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSc सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव।
बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजआ फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजआ फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 7002271929 97066808878 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।